UPPला दासिमहालागै जेसेबां हाबाफारि लादों बे गासैबो साक्सेसफुलानो जादों आरो दिनैनि जे हाबाफारि बेबो साक्सेस बे कैदिन गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जिखिनि हाबाफारि लादों मोनफ्रोमबो हाबाफारियावनो 12निफ्राय 15,000 बायदि गेटारिं जाबाय थादों आरो बेफोरनो जोंनि स्ट्रेंथखौ UPPनि जितु स्ट्रेंथ UPPनि जितु पजिशन UPPनि आथिखालनि स्टेटास रायजोफोरनि जि सापर्ट बेखौ स्पष्ट दिन्थिदों बेनिखायनो जों UPP हिसाबै फैगौ समनिफ्राय जों जेबो सिन्था खालामाखै दिनै अपोजिसन पार्टिनिफ्राय गोबां समावनो नंखाय नंखाय बाथ्रा फोरमायनानै जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नागिरनाय बेखौ नुजाबाय थादों आरो बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो UPPखौ खुनु होबथानो हाया UPPखौ साबसिन हामसिन खामानि मावनाय बिथांमोननि सरकारनि समाव गैया बेनिखायनो रायजोफ्रा बिथांमोनखौ खुनु थाङा दाखालि बावै 5 तारिखखालि सान्तिपुर जिखिनि बिथांमोना मिटिं खालामदोंमोन बिथांमोना प्रसार खालामदों जे बे मिटिङाव 2700 सुबुंफोरा UPPL BJPनिफ्राय फैनानै जगदान खालामदों होननानै किन्तु जोंथ' नोजोर होदों जों नुदों निजेनो जे बेयाव जिखिनि गेदारिं बेनो 2500ल'सो जादों मेक्सिमाम हयथ' बेसेबांनि जायाखैबो जानो हागौ किन्तु जों आन्दाज खालामदों मेक्सिमाम 2500 जुदि 2700 जयनिं खालामो अब्ला हले हाग्रामा महिलारि सरन बर' फैलाव बसुमतारी धीरेन बर' बिथांमोनाबो जइन खालामनांगोन अब्लासो 2000नि बारा जयनिं जागोन जेराव गेदारिंआनो 2500 जाहैया बे समाव बोरै 2700 जइन जाखो बे कुइसन जाबाय बेनिखायनो बिथांमोना सब सम नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोखौ थगायनानै गावसोरनि स्ट्रेंथखौ देखायनो नागिरो किन्तु बिथांमोना जेसेबांखि नाजाया माने थगायनानै रायजोफोरखौ कुनुदिन थगायबाय थानो हाया खारन आथिखालनि रायजो राजाफोरा जाम्बा नंलिया हाग्रामा महिलारि हयथ' गाव जाम्बा जानो हागौ बा बिथांमोननि दैदेनगिरिफोरा जाम्बा जानो हागौ बेनिखायनो गावसोर जाम्बाखाय गावसोर संसारनि दुनियानि खबर लाखियैखाय जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो जाम्बा होननो सानोब्ला बे बिथांमोना दे आर लिभिं इन द फुल्स पेराडाइस बेनिखायनो दिनै जों जिखिनि हाबाफारि लाबाय जोंहा टारगेटआ जों टारगेट जिखिनि लादों बे टारगेटआ फुलफिल जादों बेनिखायनो जों साक्सेस जादों आरो जों फैगौ समफ्रावबो साक्सेस जागोन आरो बियो फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सननि थाखाय मोनसे प्रिपेरेसन आरो जों बेखौ दानिफ्राय प्रिपेयार खालामगासिनो आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जों बिदि मास गेदारिं खालामनानै जोंनि खौसेथि जोंनि गोहो जोंनि जि पाब्लिक सापर्ट बेखिनिखौ दिन्थिबाय थादों जिहेतु बिटिआर सरकार दानायनि थांखियानो जादोंमोन ग्रिन बर'लेण्ड लोगोसे पिसफुल बर'लेण्ड मोनसे दानायनि आरो दिनै जों थांनाय 2020 मायथाइनि 27 अक्ट'खालि जानुवारिखौ जिखिनि सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेतु हल बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैबाय दिनै जोंनि गेजेराव बन्द गैलिया मोनसे जाथि गुबुन जाथिजों नायनो हालायनाय बेबायदि परिबेखा गैलिया दिनै जों गासैबो जाथि जनगोष्ठी लोगोसे खामानि मावनो लोगोसे जिरायजाबलायनो लोगोसे सावरायलायनो लोगोसे हाबा हुखा खुंलायनो लोगोसे जों ज'है सावरि बादालि जालायनायनि मोनसे परिबेख फैबाय जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिटिआर सरकारखौ बाख्नायदों बरायदों आरो जों प्रत्येक जाथि जनगोष्ठीनिनो बिथांमोननि जितु हारिमु हिसाबै थांना थानायनि जिखिनि बेबस्थाफोर दङ निजा निजा कालचार निजा निजा परम्पराखौ रैखाथि खालामनायनि जिखिनि हाबाफारि दं बेखिनि गासैबो मोन्थायखौ बिथांमोननो होदों आरो बेनिखायनो बिथांमोना गोजोन मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों बेनिखायनो बे गोजोन थासारिखौ लानानै बिथांमोना गाव गावनि जातिखौ फोथांना लाखिनाय जौगालांनायनि सिमांखौ मोगथाङाव महर होनायनि मोनसे खाबु मोन्दों आरो बेनिखायनो दिनै बिटिआर सरकारखौ UPPL आरो BJPनि जितु जथाय सरकार बेखौ बिथांमोना अरायबो मोजां मोन्दों बरायदों आरो फैगौ समाव बिथांमोना सापर्ट खालामबाय थागोन আজি প্ৰথমতে মই UPPLৰ আজি প্ৰথমবাৰৰ পৰা জইন হ'লোঁ ৰাজনীতিৰ পথাৰত এই প্ৰথম মোৰ খোজ বিশেষকৈ আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু আমাৰ গোবিন্দ মুছাৰী ডাঙৰীয়াৰ বা ইহঁতৰ যিটো ভিজন BTC ডেভেলপমেণ্ট কৰা যিটো কাম কাজ এইটো চাই আকৰ্ষিত হৈ মই আহিছোঁ আজি UPPL দলত মই কোনো পাৰ্টিত নাছিলোঁ মই ছাত্ৰ সংগঠন আছিলোঁ অল আছাম বেংগলীজ ফেডাৰেশ্যনৰ BTC ৰিজনৰ মই জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী হয় মই যোৱা মাহত মই ৰিজাইন দি মই UPPLত আজি যোগদান দিলোঁ আচ্ছা আমি দেখা পালোঁ UPPL পাৰ্টি মানে বহুত শান্তি পৰিৱেশ আনি আছে এই ক্ষেত্ৰত আপোনালোকে কি যোগদান দিয়ে
এই শান্তি প্ৰক্ৰিয়াৰ কিবা কৰাৰ কাৰণে আমি আজি আহিছোঁ, নহ'লে আমাৰ ষ্টুডেণ্ট হিচাপে মই কেতিয়াও ভবা নাই যে ৰাজনীতি কৰিম বুলি ভবা নাই, বা আমাৰ আকাংক্ষা যিখিনি আমাৰ সমাজৰ বা বাঙালী জনগোষ্ঠীৰ যিটো আমাৰ যি উন্নয়নমূলক কাম কাজ যথেষ্টখিনি হৈছে এই 4-5 বছৰত। আশা কৰিছোঁ আমি আহিছোঁ এতিয়া আৰু আমি আগুৱাই যাব পাৰোঁ নেকি জাতিটোক ৰাজনৈতিক হিচাপে আৰু। आंनि मुङा ज्योतिष बर'। आं गोबाव सम क'क्राझार आन्सलिक एबसुनि आफादगिरि खामानि मावबाय। उनाव बिबान जोबनायनि उनाव जिहेतु इउपिपिएलनि आदर्शखौ मोजां मोननानै जइन जाबाय। आं बेनोसै आरो। आं गैया, आं दायो फार्स्ट टाइम जितु आंहा 2022नि नभेम्बराव आंनि गावनि जितु गावनि हारिनि मोनसे संगठन दुलाफारसा आफादाव मावबाय थादोंमोन आं। बे आफादगिरि जोबनाय लोगो लोगो दिनै बोसोरसे जाबाय आफादगिरि जोबनाया, दिनै गोदान जइन जादों आरो इउपिपिएलआव। दायो जितु दायो मोनसे राजनितिकआव दायो फार्स्ट हाबदों, जिहेतु मोनसे आं गोदाव जातियावमोन, जातिनि मोनसे मावनाय आरो बियो समाजनि मोनसे मावनाय बे आलादा जासिगोन। जितु बे राजखान्थियाव जेरै रायजो राजाखौ गासै हारि हारिसा लानानै मावनांगौ, बेखौ लानानै आं दायो जितु आदर्श दोङो, आं बे आदर्शखौ जों पार्टिनि थ्रुयै मावलांगोन आरो समाजनि। इउपिपिएलआव जोबनानै जाबाय, गुबै जाहोना मा? खारन पार्टियाथ' गोबां दंमोन। जितु जोंहा मोनसे फोथायनाय दोङो, जितु जों फरायसा आफाद थानाय समाव जितु मोनसे 2020नि 27 जन एकर्ड जादों। दा बे एकर्डनि खामानियाव जितु जों संगठन हिसाबै जों मावबोबाय। दा बे एकर्डखौ गासै इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जितु राजखान्थि मावनाय इउपिपिएलसो। इउपिपिएलआव जोंनि गोबां दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेल दङ, जितु फरायसा आफादनि एनडिपिनिफ्राय जन एक्सननिफ्राय। दा बिथांमोनानो आरो जों दायो ज' जानानै जितु मदद होनांगोन। आं सानदों जाहाथे गुबुन हान्जाफोरा जितु राजनितिकनि खामानि जेबि लांनांगौ, जोंनि एकर्डनि जितु सानजा फारसे दावखोनाय गपुरलागि बेफोर खामानिखौ मावनो थाखाय इउपिपिएलआसो मावनो हागोन आं सानो। बेखायनो आं बेखौ लानानै आं ओंखारदों आरो।